राजखान्थियाव आं फैनो गोसो गैयामोन आंहा लेखा फरायनांगौ दङ हायार एजुकेशन लानांगौ दङ दाबो आङो गोसोखौ गावनि सासे स्टुडेन्ट हिसाबै लाखिनानै लांबाय थादों गासैखौबो संस्थापन खालामजोबनो हायोबानो आंनि खामानियाबो जोब्बाय आं रायजो राजाफोरनो खोथा होदों बे उल्थां फाल्थां खामानि मावग्रा मानसि आं नङा आंहा बेबायदि थांखिबो गैया जिखालि मावनो हाया आङो गावनो सारेन्डार खालामना बुंगोन रायजोफोर आं मावनो हाला आरो बरिया भिडिअनि फुटेजाव नुनानै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मा सानखो बेबायदि सासे थगायसुला दं नामा राजखान्थि हान्जायाव बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायनो ना फरायनो ना जातिनि खामानि मावनो जेब्ला आबसुनि बिबानगिरि जानाय समाव ओरैबायदि थगायबाय गावखौनो बिएससि पास एमए पास होननानै थगायबाय दिनै बे प्रमानखौ बे सरकारनि आखायाव अरिजिनाल सार्टिफिकेटखौ हाई सेकेन्डारि पास सार्टिफिकेटखौ बिथाङा होनो गोनां जाबाय फरायफिनखानांगोन बिथाङा जेरैबायदि थगायसुला रायजोनि खाथियाव जुदि प्रमान होनो गोनां जायोबा फरायफिनखानांगोन नोंथांनि फरायनायाव रावबो बाजाया फरायफिन गावखौनो बिएससि पास एमए पास होननानै अबा शिलंआव फरायनाय अबा गुवाहाटियाव फरायनाय बेबायदि नंखाय बाथ्राखौ बुंनानै दिनैनि समाव राजखान्थि हान्जायाव गादियाव जिरायनायनि उनाव दिनै मानो फरायफिननो ओंखारखो बेनोथ' प्रमान रायजो राजाफ्रा बेसेबां बर' हारिनि गेजेराव बेबायदि थगायसुला मानसि नागिरना मोनगोन रायजो राजाफोर बेबायदि मोनगोन बेबायदि थगायसुलानि रावखौ खोनायोबा बरफआव थानाय दै गुसुखौ लोंनो लुगैयो बेबायदि नंखाय बाथ्रा बुंग्रा मानसिनि डायलगखौ खोनासङोबा फरायफिन अबे कलेजाव फरायफिन बेयाव बाजानाय गैया प्रमद बर'आ आबसुनि बिबानगिरि समाव मानो बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै बेबायदि रायजो राजाफोरखौ थगायखो दिनैनि समाव राजखान्थि हान्जायाव बिथाङा सम होगोन ना कलेजाव सम होगोन बेबायदि बिथांनि डायलगा बेसेबां खोनासंथावना रायजो राजाफ्रा एसे बिजिरनानै नायदो बिथांनि फरायफिननो ओंखारनायखौ दाबि खालामनायखौबो जोंहा दाबि खालामनांगौ बिदि मिथिं दावथिं खालामनांगौआनो जोंहा जेबो दरखार गैयामोन गावसोर जुदि मोजां मावोमोनब्ला गावसोर जुदि माबायोमोनबा जोंखौ न' थांनानै बिसोरो नायनांगौसोमोन मारै जादों मारै लोंदों सोरनि फिसाया बेसेबां फरायदों सोरनि माबाया बेसेबां मारै जों दिनै हाबा जानानै हिनजाव माहारि हिसाबै जोङो फिसायनि न'आव थांनानै फिसाय गैया सिंनिफ्रायनो जोङो गथ' सासेखौ लानानै गावनि बिमा बिफानि न'आव फैफिननांगौ जानानै फैदों जोंनि गोसोनि दुखु दाहाखौ बिसोर मा मिथिनो मा बुजिदों दिनै जों बे खोथाखौनो बुंनांगोन आरोखि फोरोंगासिनो दङ दा खस्थ' खालामनायनि गेजेरजों जेनेबा दिनै जोङो 9 मास गोजोन प्रेगनेन्ट जानानै जों बिफानि महर मुस्रि नुवाखै जोंनि फिसाफ्रा जोंनि गोसोआवसो दं आरो बहुद बुंनो थाङोबा बुंनानै फोजोबनो हाया बेनिखायनो जों खावलायो थाबैनो जोंनि डिमान्डखौ माबा खालामनानै होनांगौ सारमोनहा भिडिअनि फुटेजाव नुनानै बेसेबां दुखुनांथाव आंथ' सानदोंमोन प्रमद बर'नि डायलगखौ खोनासंनानै गबिन्द बसुमतारिनि डायलगखौ खोनासंनानै फेरेंगानि डायलगखौ खोनायोबा बर' हारिनि जायफोर आबसु आन्दलनाव जायफोर मुंख्लं जानाय जायफोर बिलटिनि समाव आन्दलनाव थैनाय जायफोर एनडिएफबिनि आन्दलनाव थैनाय बिथांमोना जाहाथे ससियेल मिडियायाव फैनानै मालाबाबो गाबगु खुगु बेबायदि दुखुथिया मालाबाबो नुफिननाय नङा सानदोंमोन दिनैनि समाव मानो नुफिनबाय थाखो बिथांमोनखौ सनमान होनो रोङाखै सोरबा जोबथेसालियाव थानाय 60-70 जन न'खरनि बिदा फंबाय जाथि खुरमा बिथांमोनाबोथ' भट होयो सोरबा जोबथेसालियाव थानाय 60 जन बा 70 जन सोद्रोमाफ्रा दं अब्ला बर' न'खराव खमावबो 6 जन 7 जन 10 जन गाहाम दं अब्ला बेसेबां मानसि दं आरो जायफोर मुंख्लं जानाय आबसुनि मुंख्लं जानाय बिएलटिनि मुंख्लं जानाय एनडिएफबिनि मुंख्लं जानाय अब्ला बेबायदि न'खरनि बिदा फंबाय गथ' गथाय हिनजावफ्रा भट होआ नामा अब्ला सासे न'खराव जुदि साब्रै साबा 6 जन गाहाम थायोबा ससियेल मिडियायाव नायोबा हाजार बर' मुंख्लंफोर दं बिथांमोनखौ मोजां सनमान होयोबा बयबो नोंथांमोननि पार्टिखौनो देरहाहोगोन नोंथांमोननि पार्टिखौनो सापर्ट होगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि जुदि बयखौबो अनसायनो रोंनांगोन अब्लासो राजनीतिक हान्जायाव बा गादियाव थाबाय थानो हानाय बयहाबो पावार थायो दा नोंथांमोननि माखासे आखल आखुखौ नायोबा लाजिथावना जोबथेसालियाव थाग्रा न'खराबो गाबनो गोनां जायो सोरबा मुंख्लं न'खरफ्राबो गाबनो गोनां जायो केस गोनांफ्राबो गाबनो गोनां जायो दिनैनि समाव मानो जायफोर केस गोनांफोर खारखुमानानै थानो गोनां जायो दिनैसिमबो केस गोनांफोरनि
समाधान जायाखै, जोबथेसालियाव थाग्रा जोहोलावफोरनि समाधान जायाखै, सोरबा मुंख्लंफोरनि न'खरनि गथ' गथाय हिनजावफ्रा दिनैसिमबो समाधान जायाखै, अब्ला नोंथांमोनखौ बोरै सापर्ट होनो? फैबाय थानाय समाव नोंथांमोना जुदि अनसायनो रोङाबा नोंथांमोननि बेरेखा जानो गोनां जागोन। एनडिएफबिनि केस गोनां, बिएलटिनि केस गोनां, आबसुनि केस गोनांफोर, रायजो राजाफोरनि केस गोनांफोर गासैबो नोंथांमोननि जानगार थानो गोनां जागोन। नोंथांमोना जुदि अनसायनो रोङोबा सोरबा मुंख्लं न'खरफोरनि हाजार हाजार न'खरफ्रा नोंथांमोनखौ सापर्ट होगोन। सोरबा केस गोनांफ्रा नोंथांमोना जुदि केसखौ फोजोबनानै होयोबा नोंथांमोनखौ सापर्ट होगोन। सोरबा जोबथेसालियाव थाग्रा न'खरनि बिदा फंबाय गासैबो गथ' गथाय उदां खालायना होयोबा नोंथांमोनखौ सापर्ट होगोन। दिनैनि समाव जोङो दिनै गाबगु खुगु नुनाया बेसेबां बर' हारिनि गेजेराव दुखुनांथाव। आरो लोगोसे जायफोर बेसेबांबा सम हाग्रा बंग्रा थानानै सरकारनि जेब्ला बिटिआर एकर्डखौ सावरायलायनानै थांनानै थानायाव माबा मोनसे सोलिनानै जानो थाखाय 4 लाख बा 4 लाख रां होगोन होननानै जेब्ला सरकारजों मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जाफुंसारदोंमोन। दिनैनि समाव सोरबा मोनदों सोरबा मोनाखै। 4 लाख थाखा मोनोबा सोरबा जोहोलावफ्रा सोरबा आलाय सिलाय जानानै थानाय बिथांमोनानोथ' गय दखान होनानै जानो हायो, अबेबा दखान फिसा होनानै जानो हायो। दिनैनि समाव सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै माइगाब जुजाय। जायफोर मोनाखै नोंथांमोननि बेरेखा जानानै थानो गोनां जाखागोन। अब्ला बेसेबां दुखुनांथाव। दिनै थाखा फैसा होनो हाया, बिथांमोनखौ नायनो हाया, बिथांमोननि गथ' गथाय आबसुनि समाव सारनायाव सोरबाया आर्मि पुलिसजों बुख्रुब सुख्रुब खालायनानै दिनै खामानि मावनो जानो हाला, सोरबाया आथिं लेंग्रा, सोरबाया मेगन खाना, सोरबाया आखाइ गैया। बेफोरनि गथ' गथायखौ सोरबा बिएलटिनि समाव सारनायाव मुंख्लं जानाय, सोरबाया दिनै आर्मि पुलिसनि बुख्रुबनायाव मावनो हाला। एनडिएफबिनि जायफोर सोरबाया हौवा गोमा जाबाय, सोरबाया बुख्रुब सुख्रुब खालायजाबाय, सोरबाया दिनै गुलि नांजानानै सोरबाया मेगन खाना, आखाइ गैया, सोरबाया जोबथेसालियाव थानाय दिनैसिमबो बेफोरनि गथ' गथाया सोरबाया मोजाङै फरायनो मोनला, सोरबाया मोजाङै ड्रेस पाति गाननो मोनला, जानाय लोंनायफ्रा खुनु गद गैला। बेफोरखौ जुदि अनसायनो रोङाबा, बेफोरखौ जुदि हेफाजाब होनो रोङाबा, बिनि थाखायनो आं फंसे बाथ्राखौ खावलायहरो। गबिन्द बसुमतारिया जुदि जाथिनि अननाय दंबा, गावनि लोगोफोरखौ जुदि अनसायनो रोङोबा, सोरबा फेरेंगाया गावनि आंगो लोगोफोरखौ जुदि हेफाजाब होनो गोसोआव दङबा, गावनि आंगो लोगोफोरनि जायफोर बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गथ' गथायखौ जुदि अनसायनो गोसो दङबा, सोरबा प्रमद बर'आ जाथिनि थाखाय अनसायनो गोसो दङबा, बिथांमोननि गथ' गथायखौ अबेबा हस्टेल नङाबा अबेबा स्कुलफ्राव ओरैनो बिना फैसायाव फरायनो मोननाय, गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो बिथांमोनखौ हेफाजाब खालायोबा बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनगोन। सोरबा बिएलटिनि गथ' गथायानो जा, सोरबा आबसुनि गथ' गथायानो जा, सोरबा एक्स एनडिएफबिनि गथ' गथायानो जा, सोरबा रायजो राजाफोरनि गथ' गथायानो जा, जायफोर सोलिनो गोब्राब बिथांमोननि गथ' गथायखौ फरायनाय, अबेबा हस्टेलाव दोननाय, गाननाय जोमनायखौ जुदि हेफाजाब होयोबा बयबो गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। सोरबाया एडमिसन लानो हाया, सोरबाया जानाय लोंनायनि बेमार सेमारनि थाखाय बेबायदि माखासे हालाय हाफाय जानानै दं। बेफोरखौ दिनै रावबो अनसायनो रोङा। बिथांमोना जुदि फैबाय थानाय समाव गादियाव थाफिननो गोसो जायोबा, सोरबा बिएलटिनि समाव सारनायाव सोरबाया माने दिनै गथ' गथायफ्रा आलाय सिलाय जानानै थानो गोनां जानाय, सोरबा आबसुनि समाव सारनायाव आलाय सिलाय जानानै थानो गोनां जानाय, नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय। जोबथेसालियाव थानाय न'खर, केस गोनांनि न'खर बेसेबां हाजार हाजार दं। सासे बर' न'खराव खमावबो 4 साबा 6 जन 7 जन गाहाम। बिथांमोना नोंथांमोनखौ जुदि अनसायोबा फैबाय थानाय समाव नोंथांमोननोनो देरहाहोगोन। 60-70 जन जोबथेसालियाव थानाय न'खरफ्रा नोंथांमोनखौनो हेफाजाब होगोन। सोरबा हाजार हाजार केस गोनां जोहोलावफ्रा नोंथांमोनखौनो हेफाजाब होगोन। सोरबा मुंख्लं न'खरफ्रा हाजार हाजार न'खरफ्रा नोंथांमोनखौनो हेफाजाब होगोन। नोंथांमोना जुदि अनसायनो रोङोबा। आरो नोंथांमोना अनसायनो रोङाबा फैबाय थानाय इलेक्सनाव जोबथेसालियाव थानाय न'खर, केस गोनांनि न'खर, मुंख्लं न'खर नोंथांमोननि जुदि बेरेखा जायोबा नोंथांमोना बेखौ हाजार बार साननो गोनां। बिनि थाखायनो नोंथांमोना इलेक्सननि सिगां सिगां केसनि जेंना, जोबथेसालियाव थाग्राफोरनि उदांनि जेंना, सोरबा मुंख्लंफोरनि जेंनाखौ जुदि बोस्राङोबा नोंथांमोनखौनो देरहाहोगोन। माखासे गोथां जारिमिनखौ फोरमायनो सानोबा जोंनि बर' लिडारफ्रानो दुखु मोनो। अब्ला जोंखौ नायनो हायै हारिया जोंखौ नारसिनखागोन। माखासे बिएलटिनि जिउ जारिमिन, आबसुनि समाव सारनायाव जिउ जारिमिन, एक्स एनडिएफबिफोरनि जिउ जारिमिनफोरखौ गोथां जारिमिनखौ फोरमायनो सानोबाबो मालाबा
गावनि हारिनि दैदेनगिरिफोरनि थाखाय गोथां जारिमिनखौ फोरमायोबा बिथांमोना लाजिनानै बिथांमोना बेलेग लामाजोंसो बिथांमोना माखासे फुनदेरनानै होयो। हारिनि सोबख'जानाय हारिनि नासयजानायाव सोमावसारोबा मालाबा समाव आर्मि पुलिसजों हमनानै लांजागोन, मालाबा समाव आर्मि पुलिसनि आखायाव गावथारजानो गोनां जागोन, मालाबा समाव गुलि नांजानानै आथिं लेंग्रा, मालाबा आखाइ गैया, मालाबा मेगन गैया, बेबायदि जानो गोनां जायो, बयबो बुजियो। नाथाय जायफोर दिनैनि समाव गादियाव दं बिथांमोना अनसायनो रोंनांगोन। हारिनि सोमावसारनायाव मालाबा सोरबाया गावनि हौवाया गोमाजागोन, मालाबा गावनि गथ' गथाया गोमाजागोन, मालाबा जोबथेसालियाव बोसोर बोसोर थानो गोनां जागोन, मालाबा जाया लोङा थैगोमानो गोनां जागोन, मालाबा गुबुन गुबुन रायजोआव खारनानै थानो गोनां जागोन। बेफोरबायदि जांख्रिथायारि जोहोलाव जायोबा बयबो बेबायदि खस्थ' जानो गोनां जायो। बयबो गाव गावनि हौवाफोरनि मुंख्लं जानायाव गोरबो बिखायाव दुखुखौ बजबनानै दिनै गावनि हारिनि गेजेराव गावनि बिदा फंबाय, गावनि आंगो लोगोफोरजों दिनै गसंनानै दं। बेबायदि समाव दैदेनगिरिफ्रा अनसायनो रोंनांगोन, बिथांमोनखौ नाहरनो रोंनांगोन। बेफोरसो दैदेनगिरि। बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर हारिनि थाखाय नारा नाथा दावहा नांनानै मुंख्लं जालांबाय, सोरबाया जोबथेसालियाव थानो गोनां जाबाय, सोरबाया केसनि थाखाय गुबुन गुबुन रायजोआव खारनानै गावनि गथ' गथाय बिमा बिफाखौ नागारनानै थाखुमानो गोनां जाबाय दिनैसिमबो। अब्ला बेसेबां बर' हारिनि जारिमिना दुखुनांथाव।